हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआनो जादों एसबी भिडिअ बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे सुंद' सावथुननि सायावनो आपडेट लानानै फैदों। बे फैनो गोनां सुंद' सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों सिखाव No. 1 पार्ट 3। बे सुंद' सावथुनाव गुबैयै फावखौ खालामदों सुबर्ण बसुमतारी, ददेरे ब्रह्म, अनिल नार्जारी, आबुल नार्जारी। कनसेप्ट आरो स्क्रिप्टखौ लिरदों सुबर्ण बसुमतारी, केमेराखौ खालामदों दैदेन वारी, मिउजिकखौ खालामदों राजु गयारी। स' लोगोफोर, बे सुंद' सावथुनखौ सिखाव No. 1 पार्ट 1 आरो पार्ट 2 खौ बयबो बिथांमोना नायबाय जानांगौ आरो पार्ट 3 खौबो बिथांमोना रिलिज खालामनानै होसिगोन। एसे नेनानै थाथ'लायदो। स' लोगोफोर, पार्ट 1 आरो पार्ट 2 आथ' नायनो थाखाय जोबोर इन्टारेस्टेड जाखादों। आंबो जोबोद मोजां मोनदों नायनानै, आरो पार्ट 3 आबो जोबोद मोजां जागोन। माने बिथांमोननि फाव खालामनायफोराथ' जोबोद हिट जाखायो आरोना, मिस्टेकथ' जाखाया। बिसोरनि फाव खालामनायफोरा जों नुबाय थाखायो माखासे भिडिअफोरावबो। स' लोगोफोर, नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायदो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि गोदान भिडिअ नायनो थाखाय।